क्या ब्लॉग्स यूट्यूब से मैं आप लोग स्वागत करता हूँ तो आदा जेम्स ओइसी सुबह जागोन नहले आदा जेम्स नङा आबौ जेम्सनि भिडिअ दिनै गोदान गोसो गोरबोजों स्वागत खालामना हरनाय जाबाय आरोना जासिहरनाय थाबाय दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नाय मा बुंनो सानदों आरो थाम्बनेल टाइटेल नायनानैसो गमानो मोनखादों आदा जेम्सना आबौ जेम्सनि भिडिअ आबौ जेम्सआ मा बुंखो नायदो खोनासं आंखौ नोंसोर आबौ होनदों बावखुंग्रियाव नुयोब्ला आंखौ आबौ होन आं बोरायबायना सोरबा आदा होनना बुंबा थां सोबागोन आं होनखाबाय आं बावखुंग्रियाव आंखौ सोरबा आदा होनना बुङोब्ला थां होखाबाय आखिथिं आबौ आदै होनबानो जाबाय ओइ आबौ आदा जेम्स गैला आबौ जेम्स ओइ आदै जेम्स बैसागो बोथोराथ' मोनफैथारबाय बै बावखुंग्रियाव आदा जेम्सखौ नुबा मा बुंखादों नुवाखै आदा बुंबा माने सोबा जागोन नोंसोरो आबौसो बुंनो दो आबौ आयं आबौ आयं आदा जेम्स नङा इच्छा आदाल' फैफ्लाङोलै हाबा जायाखैना नों बेखायनो आदा फैफ्लाङोलै आबौ जेम्स थ' बिथां माने एसे आपडेट जाबाय आरोना आबौनि आपडेटआव फैदो आरोना लोगोफोर जास्ट एन्टारटेनमेन्ट खालामदो आरोना रावबो हामा दा सानना ला गोसो गोरबोनिफ्राय आबौ जेम्सखौबो आं बहुत माने सापर्ट खालामो भिडिअ नायबाय थायो कमेन्ट खालामबाय थायो आरोना जेबो नङा जायफोरा बिथाङा आंखौ दासिमबो नायाखै बे चेनेलाव फैनानै नायबाय थाबानो जाबाय आरो लोगोसेनो सापर्ट होबाय थाबानो जाबाय थेंक इउ स' माच